हादराव सुबुं सानखो एबा सेन्सासआ मैया 2 आगस्टनिफ्राय जागायबाय आरो बेनि थाखाय नोंथाङा गावनि मबाइल फननि गेजेरजों खालामना लानो हागोन सेल्फ इन्यूमरेशन एबा गावनो साननाय खामानि। न'आव जिरायनानै खालामनो हागोन सेल्फ इन्यूमरेशन एबा गावनो साननाय खामानि। 16 आगस्टसिम अनलाइननि गेजेरजों खालामनो हागोन सेल्फ इन्यूमरेशननि खामानि एबा हाबाफारि। नाथाय नोंथाङा बे हाबाखौ माबोरै मावगोन आरो माबे वेबसाइटनि गेजेरजों खालामना लानो हागोन लानानै फैबाय बे समनि मोनसे गोदान आपडेट। जागायजेनबाय हादराव सुबुं सानखोनि सेल्फ इन्यूमरेशननि खामानि एबा हाबाफारि। 16 आगस्टसिम खुला थागोन सेल्फ इन्यूमरेशननि थाखाय अनलाइन पर्टेल। नखरारि फारिलाइ आरो नखरारि साननायनि थाखाय नोंथाङा अनलाइननि गेजेरजों मावना लानो हागोन सेल्फ इन्यूमरेशन एबा गावनो साननाय खामानि। सरकारि मावख'आरि वेबसाइट पर्टेलनि गेजेरजों खालामना लानो हागोन नोंथाङा सुबुं सानखो एबा सेन्सासनि सेल्फ इन्यूमरेशन खामानि। sac.census.gov.in बे वेबसाइटनि गेजेरजों खालामना लानो हागोन सुबुं सानखो एबा सेन्सासनि सेल्फ इन्यूमरेशन आरो बे वेबसाइटखौ सरकारि मावख'आरि महरै खुलिना होनाय जाबाय। खुलिनानै होबाय अनलाइन एप। नोंथाङा न'आव जिरायनानैनो गावनि मबाइल फन एबा लेपटपनि गेजेरजों खालामना लानो हागोन बे खामानि। अनलाइननि गेजेरजों गावनो हारसिं खालामना लानो हागोन सुबुं सानखो एबा सेन्सासनि सेल्फ इन्यूमरेशन हाबाफारि। बेबाराव गोनोखोआरि एबा टेक्न'लजिनि गेजेरजों बाहायजागोन सुबुं सानखो एबा सेन्सासनि खामानि। मख'नो गोनांदि मबाइल एबा पर्टेलनि गेजेरजों फोनांजाब खालामनाय जागोन सेन्सासनि हाबाफारि। मोन 16 रावनि गेजेरजं जागोन सुबुं सानखो एबा सेन्सासनि खामानि। अनलाइननि गेजेरजों माबोरै खालामगोन नोंथाङा सुबुं सानखो फोरमायनो सानबाय। गिबियावनो sac.census.gov.in बे वेबसाइटआव थां आरो पर्टेलाव लगइन खालाम। बेनि उनाव नोंथांनि रायजो एबा स्टेट एबा आरो केप्चाखौ सोफादेरनांगोन। बेखौ सोखांनायनि उनाव नोंथांनि नखरनि गाहायनि मुं, नोंथांनि जिथा मबाइल नम्बरखौ सोफानांगोन आरो गोसोआव लाखि मोनसे मबाइल नम्बरा गंसे नखरनि थाखायल' बाहायजागोन, नाथाय मुं थिसननायनि उनाव दैदेनगिरि एबा गाहायनि मुंखौ सोलायफिननो हानाय नङा। नोंथांनि मोजां मोननाय रावखौ सायख' आरो रेबथुमनाय मबाइल नम्बराव हरनाय अटिपिखौ सायख'। बेनिफ्राय नोंथांनि न', जिल्ला, पिन कड, गामि एबा सहरनि जायगा आरो मेपखौ सायख'नानै लानांगोन। बेनि उनाव नोंथाङा न'नि फारिलाइ एबा न'नि नम्बर आरो न'नि सानखोनि गासैबो सोंथिफोरखौ फारि फारियै फोजोबनांगोन आरो जुदि नोंथाङा जोबथा साबमिशन खालामो अब्ला मोनसे जर'खा काउन्टिं आइडि 11 नम्बर मोननो हागोन आरो बेनिफ्राय प्रिन्ट आउट एबा रिसिप्टखौ कपि खालामना रैखाथि लाखिनांगोन। जेब्ला सुबुं सानखोनि मावख'गिरिफ्रा नोंथांनि न'आव फैयो अब्ला SEID-खौ दिन्थिनांगोन। नोंथाङा बेबायदिनो मावनानै लानो हागोन सुबुं सानखो एबा सेन्सासनि सेल्फ इन्यूमरेशननि हाबाफारि एबा खामानि। हादराव सुबुं सानखो एबा सेन्सासआ मैया 2 आगस्टनिफ्राय जागायबाय आरो बेनि थाखाय नोंथाङा गावनि मबाइल फननि गेजेरजों खालामना लानो हागोन सेल्फ इन्यूमरेशन एबा गावनो साननाय खामानि। न'आव जिरायनानैनो खालामनो हागोन सेल्फ इन्यूमरेशन एबा गावनो साननाय खामानि एबा हाबाफारि। 16 आगस्ट अनलाइननि गेजेरजों खालामनो हागोन सेल्फ इन्यूमरेशननि खामानि एबा हाबाफारि।